क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया, नेशनेल कमिसन फर SC/ST आरो आसामनि गिबि मन्त्रि मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मोनसे कपि बिनिनो जों इउनियन मिनिस्टार अफ हम अमित शाह दा बिथांनोबो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जाबाय आरो जों मेम'रेन्डाम हरनाया जों दानि बे 6 जन'गोष्ठीनो ST होनायनि जायनाखि लाहार फाहार खालामदों बेखौ जों टटेलि अपोज खालामदों आरो टटेलि जों बेखौनो रिजेक्ट खालामदों आरो लोगोसे बे जे जायनाखि ग्रुप अफ मिनिस्टार दादों आसाम सरकारा बे इलिगेल आनकनस्टिटिउसनेल आरो बे माने जायनाखि प्रसेस खालामदों आसाम सरकारा 6 जन'गोष्ठीनो ST होनायनि ग्रुप मिनिस्टारनि गेजेरजों बेबायदि खालामनायनि बिस्रा खुनु आयेनाव मोन्थाय गैया, संबिधानिक नङा बियो, संबिधाना बिदि थोनाखै। बेखायनो जों बेफोरखौ गासिबो अपोज खालामनानै जों दिनै मेम'रेन्डाम हरनाय जाबाय। अदेबानि जों मेम'रेन्डामखौ आगोलनिफ्राय जों होबाय थादों। नै दाख्लै 2 तारिखआवबो जोङो बे गासिखौबो जोङो मेल खालामना हरदों जोङो RGIनोबो ओमफ्राय NCSTनो ओमफ्राय चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा जों हरदों मेल खालामनानै आरो जों दिनै बेखौनो आरोबाव गोदानै आरोबाव मेम'रेन्डाम आरोबाव जों आखारै हार्ड कपि जों हरनाय जाबाय। दा 6 जन'गोष्ठीनो ST होनो नाङा बे बाथ्राया ओरैनो आसाम सरकारनि बे राजनिथि जायनाखि गेलेनाय बेखौ जों बादा होनाय खालामनाय जादों। 6 जन'गोष्ठीखौ ST होनो हाया, आयेनाव बेबायदि गैया आरो 6 जन'गोष्ठीनो ST होनायनि जे आसाम गभर्नमेन्टआ बानायनाय ग्रुप अफ मिनिस्टार बेहा बिदि खुनु माने लकाल स्टेन्डिं गैया, बिस्रा बे रोखोम संबिधानिक पावार गैया, बिसोरना आनअथराइज बियो। दा सोरखौ ST होनांगौ होनाङा बे मोनसे गभर्नमेन्टनि आखायाव गैया। ST होनाय होयिनि गासिबो बाथ्रायानो माबानि सायावसो RGIनि सायाव थायो ओमफ्राय लोगोसे NCSTनि सायाव थायो। RGIआसो माने अथ'रिटेटिभ माने पावारा RGIहा, बिसोरसो एथन'ग्राफिक जायनाखि स्टाडि एनालाइसिस बिसोरसो दङ, सोरनो ST होनांगौ सोरनो ST होनाङा RGIआ खालामो। बेखायनो आसाम गभर्नमेन्टनि जायनाखि रिकमेन्डेसन बे खुनु खामानिबो होआ, जिखि माने रिकमेन्डेसन खालामना हरा मानो बे खामानि जाया। सोर NOC हरदों हौवा बेजोंबो खोथा गैया, बेजों खुनु खामानि जाया। माथ्र आसाम गभर्नमेन्टआ माने जोंनि गेजेराव डिभिजन लाबोनानै जोंनि गेजेराव नांलाय खमलाय खालामनायनि मोनसे चक्रान्त खालामदों, भट बेंक थाखाय माने बे 6 जन'गोष्ठीखौ बेबहार खालामदों आरो जोंनि गेजेराव नांलाय खमलाय खालामदों। दा बेबायदि जायनाखि NOC हरनाय सिस्टेम प्रभिजन प्रसेस बे माने प्रसेसफ्रा आगोलनिफ्राय जाबोदों, कंग्रेसनि समावबो जादों। गासै माने 8 बार बे 6 जन'गोष्ठीया रिजेक्ट जाखांबाय, RGIआ बेखौ केन्सेल खालामदों। दा गथिखे बे जेखौ जाया बे जिनिसखौ आसाम सरकारा खालामनानै जोंनि गेजेराव खेलिमेलि लाबोनाय जादों। दा जोङो ओंखायनो डिटेल्स गासिबो जिनिसखौनो बेयाव एलु एला माबोरै जानो हायो माबोरै जानो हाया गासिबो मेम'रेन्डामाव जों लिरजोबनाय जादों आरो हिमन्त बिश्व शर्माखौ जों रोखा रोखा बे मेम'रेन्डामनि गेजेरजों बुंनाय जाबाय जाहाथे जोंनि गेजेराव बे रोखोम ग्रुपिजम खालामा, दावराव-दावसि खालामा, सोरनोबा खोथा होनानै सोरनोबा पलिटिकेल इन्टारेस्टआव सोरनोबा माने माबा होनानै एसुरेन्स होनानै जाहाथे जोंनि गेजेराव नांलाय खमलाय गुलाय गुजाय खालामा, जों बाथ्राखौ बुंनाय जाबाय। आरो बेफोरबायदि जुदि खालामोब्ला 6 जन'गोष्ठीनो ST होनायनि जुदि लाहार फाहार खालामबाय थायोब्ला जोङो जोंनि आलादा बड'लेण्ड रायजो बिनाय बेखौ जों माने दाबिफिननांगोन। जोङो बड'लेण्ड रायजोखौ गारथाराखै। 2003आव जायनाखि माने BTC जों मोन्दोंमोन, बे BTC मोननायनि गेजेरजों जोंनो लेन्ड राइट, पलिटिकेल राइट्स, जोंनो ससिय' कालचारेल जोंनो प्रटेक्सननि बेबस्था आरो जोंनि गासिबो प्रटेक्सननि बेबस्था खालामना होनायखाय बर'फ्रा 6 सिडुल BTCखौ लानो हादों। आरो दिनै जुदि जोंनि गेजेराव बिदि गुलाय गुजाय खालामबाय थायोब्ला 6 जन'गोष्ठीखौ ST होनानै जुदि जोंखौ माने जोंनि मोन्थायखौ सेस खालामनो नागिरोब्ला जों रावबो बर'फ्रा दलर थानो नाङा, जों आलादा रायजोखौ बिफिननांगोन। बेखायनो जों बे बाथ्राखौ दिनै जों आलादा रायजो माने बिफिननो थाखाय जों बुंनाय जादों। 6 जन'गोष्ठीनो जुदि ST होयोब्ला जोंनो आलादा बड'लेण्ड रायजोखौ जोंनो होनांगौ, बे बाथ्राखौ बुंनाय जादों। आरो लोगोसे जों बेनि थाखाय आलादा रायजो बिफिननो थाखाय आलादा जेसेबां रायजोफोर दङ बर' फिसाफोर जों बेखौ माने
खावलायदों आरो जों बेखौ लानानै पेपारावबो जों होदों पेपारावबो जों मैयाबो पेपाराव ओंखारलांबाय गिदिर गिदिर माबाजों ओंखारदों सेन्टिनेलाव हेडलाइन BGSM demands Bodoland state before ST status for 6 communities जों बेखौ होननाय जाबाय दाख्लै जोंनि स्टेटआ गोरा बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ जातिनि अलखद समाव जेब्लाबो बाथ्रा बुंबोदों खुनु दिन जों सिरि थाबाखै जेब्लानो जातिया अलखद जादों जों बे समाव जोङो गाबथाबोदों बुंबोदों जुजिसोमबोदों बेखायनो रायजो राजाखौ जों खावलायो रायजोफोरखौ जे जोङो जा बुंगोन जों सैथोखौ बुंगोन जों जा मावगोन सैथो मावगोन आरो रायजोफोर बे 6 जनगोष्ठीया खुनु दिन ST जाया जानायनि खुनु क्राइटेरिया बिसोर गैया क्राइटेरिया मिलिया बिस्रा दा गथे जाया बिसोर ST दा बेखौनो जर जुलुम माने आसाम गभर्नमेन्टआ थुसन थुब्र खालामनानै जोंनि गेजेराव गुलाय गुजाय खालामबायदों खिन्थु जायनाखि आरजायनि जायनाखि नियम ST खालामनायनि ओमफ्राय जोंनो लकेल कमिटिया जायनाखि सिस्टेम खालामना होदों मोनबा क्राइटेरिया खालामना होदों बे मोनबा क्राइटेरिया खुनु फुलफिल जाया बे 6 जनगोष्ठीया बिसोर ST जानो हाया बेखायनो रायजोफोरखौ जों बुङो रायजोफोर बिसोर ST जाया क्राइटेरिया बिसोर मिलाया बाथ्रा बे आरो मोनसे बाथ्राखौ जों दिनै रिकुवेस्ट खालामदों जोंनि ट्राइबेल संघखौ आरोखि अल आसाम ट्राइबेल संघखौ रिकुवेस्ट खालामदों जाहाथे बिथांमोना ट्राइबेल सार्टिफिकेट होनायाव जाहाथे माने ट्राइबेल नङि मानसिफोरनो जाहाथे सार्टिफिकेट होआ दा बेनि थाखाय जों गोबां माने खस्थ' मोननांबाय बर' जाथिया गोबां थगायजाबाय गुबुनफ्रा जोंनि साख्रि बाख्रि सेयार लाबाय जोंनि माने गोबां माने सुबिदाफोर दङ गेस एजेन्सिफोर जेनेबा पेट्रल पाम्पनि लाइसेन्सफोर दङ बेफोराव जों सेजाबाय ट्राइबेलफ्रा नन ट्राइबेलफ्रा मोनबाय बेखायनो सार्टिफिकेट इसु खालामनो जाहाथे ट्राइबेल संघआ केयारफुल जायो नङै मानसिफोर जाहाथे सार्टिफिकेट इसु खालामा दिनै जों शिक्षा मोनबाय जों गोबांनो दिनै 10 बोसोर ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव सासे MP नबसरनाया सियान लाबाय बे जोंनि थाखाय बिराद गिदिर खहा बेखौ जों जनजाति सुरक्षा मोनसा जुजिथाब जों जुजिबाय थादों 10 बोसोर जों जुजिदों बेखौ सुप्रिम कर्ट माने जों थांदों जों खुनु दिन जोंनि अलखद टाइमाव जोङो सिरि थायाखै आरो बेल' नङा गोबां टाइमाव ST सार्टिफिकेट लानानै गुबुनफ्रा इलेक्सन गेलेनाय थांनाय 2014आव सालाकाथि समस्तिनिफ्राय माने नैबे माबा अरफा दास बे देरहालांबाय बेबो गेलेनानै दा बेफोर जिनिसा जोंनि थाखाय खोब खथिकारक बे सार्टिफिकेटखौ जों होनो नाङा जोंखौ खावलायो दा जों नुदों नै बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव 2019आव एडमिसन लानाय 2019आव एडमिसन लानाय लिस्टफोर दा बे गोबां माने नन ट्राइबेलफोर दङ सोरबा चैत्र हाजरिका बे एडमिसन लादों 2019आव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव आरो नैबे लादों मामुनि सरनिया बेबो लादों बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव एडमिसन लादों आरो बिदिनो गोबां दं बेसेबां लादों नैबो दुवांबाग नैबे माबानि प्रियंका बरबरा बेबोसो लादों दा गोबां लिस्ट दं जोंनाव बिदिनो लानाय दा बेफोरखौ जोंनि ट्राइबेल संघआ मानो होबाय थादों बेखौ बन्द' खालामनांगौ जों रिकुवेस्ट खालामदों आरो दिनै बेल' नङा दिनै नैबेबो होनाय नैबे जों माने पार्टि खालामनानै लानाय 2016आव आरोखि नैबे माबानि आरोखि बे बसन्त कुमार मेधि बे मेधि मानसिनो सार्टिफिकेटखौ मानो होखो ट्राइबेल संघआ बेखौ होनो नाङामोन बे ट्राइबेल नंथ्रा बे बोरै मोनखो दा बेबो इलेक्सन गेलेबावदों मेधियाबो दा बे माबानि बे 2016नि बे जों बेखौ आर्टिकेल खालामनानै लाबोनाय मेधि दं आरो नै दिलीप कुमार सरनिया बेबो दङ बेबो इलेक्सन गेलेदों ओमफ्राय लोगोसे सन्तोष मदाहि बेबो इलेक्सन गेलेदों ओमफ्राय सन्जु दास बेबो गेलेदों बेहाबो ट्राइबेल सार्टिफिकेटआ ट्राइबेल संघ माबा होनाय ट्राइबेल संघ होनाय आरो नैबेबो नै भुपेन दास बेबो माने ट्राइबेल संघ होनाय आरो सार्टिफिकेटआ दा गथे मानो बिदि होबाय थादों बेखौ बन्द' खालामनांगौ दा जों बिदि होबाय थायोब्ला बिसोर बिदिनो इलेक्सन गेलेबाय थागोन आरो नबसरनाया जेरै नोङो MP जालांखांबाय बिदिनो गोबां जाव बिसोर आरोबाव जोंनि सिटखौ सेयार लागोन आरो जे गोबां साख्रि बाख्रिजों बेसेबां मोनलांखो खिन्थु हिसाबा गैया बेजों आं खावलायो ट्राइबेल संघआ जाहाथे माने गोरा जायो दा आन्दलन खालामदों ओरैहाय 6 जनगोष्ठीखौ ST खालामनाङा होननानै बुंदों दा खिन्थु फारसेथिं जुदि सार्टिफिकेट होबाय थायोब्ला बोरै जाखो बेलाय जों बिदिनो न्यायखौ बोरै मोननांगौ जाखो जोंलाय दा बेखौथ' जों ट्राइबेल संघआ नोजोर होनांगोन बुंनांगोन आरो थांनाय बादि जानाखि BTC इलेक्सन
बे बिटिसि इलेक्सनावबो गासै 9टा समस्तियाव बे माने ट्राइबेल नङिफ्रा बे दास देखा चौधुरी बेफोरबायदि मानसियानो माने इलेक्सन गेलेबाय बिटिसिआव दा जोङो दुलाराय सुरक्षा मन्थ्रि जानानै जों गोख्रोङै गाबथादों जों गोख्रोङै माने बेखौ अपोज खालामदों आरो बिसोरनि सार्टिफिकेटखौ जों केन्सेल खालामनांगौ होननानै जों माने माबायाव जों लिरना होदों दा ट्राइबेल संघआबो बेखौ जों दिनै माने मावनांगौ जों खावलायदों सार्टिफिकेटआ जाहाथे माने नङै मानसिनाव गोलैया जों खावलायो नंगौ क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघआ थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिसोरबो एसे माने अपोज खालामदों बेखौ जों मिथिगौ खिन्थु नोंसोर फारसेथिं ओरै अपोज खालामबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट माने ट्राइबेल संघआ आरो फारसेथिं ओरै गुबुन माने ट्राइबेल आफादा ट्राइबेल माने संघ आफादा दिनै होबाय थाबाय सार्टिफिकेट अब्लालाय माथो जाखो जानो बिदिथ' जानाय नङाना दा बिथिं खावलायो जाहाथे माने बिसोरनि प्रतिबो जाहाथे माने ट्राइबेल संघआ गोख्रों जायो माने खुनु नान ट्राइबेल सार्टिफिकेट मोना आरो दुलाराय बर' फरायसाफ्रा ट्राइबेल संघखौ नुगासिनो दं दुलाराय बर' फरायसाफ्रा ट्राइबेल संघखौ बुंनो हानांगौ जाहाथे बिदि सार्टिफिकेट इस्यु खालामा दा गोबां ट्राइबेल सार्टिफिकेट मोननानै दं दा ट्राइबेल अलरेडि माने बिसोरो माने सरनायाफ्राथ' ट्राइबेलानो जाखाजोब्बाय बुंनो थाङोब्ला दा बिसोरथ' दिनै डिमान्डखौ खालामाखिसै सरनाफ्रा गावसोर ट्राइबेल लिस्टआव सोनांगौ होननानै बिसोरो डिमान्डखौ खालामाखिसै आरो बिसोर 6 आगस्टनि गेजेरावबो ट्राइबेल जानायनि सरनायफ्रा गैया आरो मुदाहिफ्राबो गैया थारमाने जोंनि ट्राइबेल संघआ बेखौ माने ओरैनो सार्टिफिकेट होयै फोजोबनो नागिरबाय नङा बिसोरनि जेंनाखौ दा गिदिर समस्या दा बिसोरनो थाफायो बे सिसिटिभिआवनो माने सरनायाफोर मदाहिफोर बिसोर थाफायो बिसोर ओंखारफायो दा ट्राइबेल संघआ जाहाथे बेफोरखौ मावा ट्राइबेल नङै मानसिफोर जाहाथे सार्टिफिकेट होआ बेयाव बिसोरनो रेस्ट्रेन्ट जायो जों बेखौ जनजाति सुरक्षा मन्थ्रिनिफ्राय जों खावलायदों गोजोन्थों